धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि पुलिस थाना सिंनि सिरेन दालांगुरि गामियाव बुधबारनि मोनानि 8 रिंगासोआव गिख्रंथाव जाथाय जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बायदिब्ला भदा बसुमतारी, बिनि फंबाय आरो मंगल बसुमतारीया साथामबो मोनानि ओंखाम जाखांनानै रेलवे दालां सेराव जिरायनानै मबाइल नायबाय थादोंमोन। बे समावनो सिनाय हायै सासे सुबुङा फैनानै मबाइलजों भिडिअ लादों नामा होनना सोंनानै साथामखौबो गाग्लोबो आरो पिस्तलजों गुलि गावो। बे पिस्तलजों गुलि गावनाय जाथायाव भदा बसुमतारीनि गोदोनायाव गुलिया हाबो। दुथांनि गुलियाव जखम जानाय भदा बसुमतारीखौ डिब्रुगड़ मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादों। जाथायनि बिथिङाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। मानि थाखाय गावखौथाय मिन्थिया, जोंथ' नुवाखैबो। दा जोंथ' आरो मानसिफोरखौ नुवाखैबा दा मा होनगोन दा बेयाव खामानि मावग्राफ्रासो ना मासोना बे भिडिअ कलिं खालामलायदों होननाय बायदिबाथ' बेयाव खामानि मावग्राफोरसो बिसोरो। बेथ' बेलेग मानसि फैनाय नङा खोमा, आंथ' बिदिसो सानो। आगोलावबो इमान फिसौला सासेखौ एक्सिडेन्ट खालामनानै बुथारबाय आरो दाबो। ओंखाम जाखांनानै 7टासो जाबायमोन टाइमा। बेहाय माने जों बेरायनाय बाजिनो मबाइल दंमोन नालाय मबाइल नायबाय दंमोन। सासेया मबाइलखौ आखायाव लानानै मबाइल सुनानै बिदिनो मबाइल नायबाय दंमोन आरोखि। बेहाय बिसोरो दाउट जाबायखि भिडिअ बेहाय बिसोरो खामानि मावबाय दंमोन नालाय। मा खामानि मावदों बिसोरो बेहाय हा जावबाय दंमोन दालां सिङाव। बेहाय बिसोरो दाउट जाबाय, भिडिअ खालामबाय दं नामा सानना, भिडिअ खालामदों नोंसोरो जोंखौ होननानै माने बिसोरो सासेखौ सौख्लायबाय लोगोखौ, ओमफ्राय लोगोखौ सौनानै सासेखौ पिस्तलजों गावनानै खारखाबाय डाइरेक्ट। जों चान्सखौनो मोनदिया आरो मोजाङै नुस्लाबदिया मानसि